बोर बिनो ना धन्यवाद होनो? वरदान मांगू या धन्यवाद मांगू? आंजि क्या हाल चाल हे? नोंथांमोना माबोरै दं? आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं। गिबियाव देग्लायनि 2023 मायथाइनि दुर्गा फुजानि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम गोसो गोरबो सिंनिफ्राय जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो देग्लायनि दुर्गा फुजाया मोजाङै मोजां जोबनानै थाङो आरो नोंथांमोना मोजाङै मोजां देग्लायनि दुर्गा फुजाखौ बारहोहरो गोसो खुसियै रंजा बाजायै। बोर बिनो ना धन्यवाद होनो? वरदान मांगू या धन्यवाद मांगू? जुदि नोंथांमोननि बेलायाव बे मोननै थासारिखौ एबा बे मोननै बुस्थुखौ दोननाय जायो, मोनसेया जादों वरदान एबा बोर, मोनसेया जादों धन्यवाद, अब्ला नोंथांमोना बिसोर मोननैनि गेजेराव बबे मोनसेखौ सायख'गोन? गोबाङानो सायख'गोन वरदान, जोंनो बोर नांगौ, आरो गोबाङानो सायख'गोन जोंनो धन्यवाद नांगौ। नाथाय लोगोफोर, बे मोनसे खोथाखौ जों जेब्लायबो गोसोआव लाखिनांगौदि, आरो जों बेखौ मिथिखायो, गोबाङानो मिथिखायोदि जोङो वरदानखौ, जोङो बोरखौ अबंनिफ्राय बिनानै मोनो। जों बोरखौ जोंनिख्रुइ देरसिननिफ्राय जों बिनानै मोनो। नाथाय जों धन्यवादखौ बोरै बिनो? जोंनि थाखाय जिउआव बबे मोनसेया बयनिख्रुइबो मोजांसिन बा साबसिन? बिनि गेजेराव बुङोब्ला बोर ना धन्यवाद? लोगोफोर, नोंथांमोना मिथिगौना, इसोरनिसिम खालि सानैल' सुबुङा थाङो। सासे सुबुङा जादों बिसोरबायदि जाय सुबुंफ्रा बोर मोननो लुबैयो, जायफोर इसोरनि नामाव गोदै गोथाव फिथाइ सामथाइ बिबार माला लानानै थांगोन। जों जुदि सोरबा माबा मोनसे हरोबा जों बिनिफ्राय माबा मोनसे मोनफिननो लुबैखायो। बेबायदिनो इसोरबो इसोरनि नामाव गोदै गोथाव फिथाइ सामथाइ बिबार माला लांनानै होनानै बियो अबंनिफ्राय बोर मोननो लुबैयो। आरो गुबुन सासे सुबुङा जादों बेबायदि जाय सुबुङा गाव गावनि सायाव फोथायनाय दं, गाव गावनि मावनायनि सायावनो फोथायनाय दं, गोग्गानाय दं। दिनै बे मावनो मोननाय मोनफ्रोमबो खामानि, बुंनो मोननाय मोनफ्रोमबो थासारि, बिखौ बियो अबंनि होनाय मोनसे खाबु बायदि साननानै, बे गावनि मावनो मोननायनि सायाव गोग्गानानै, मोजां मोननानै, बे अबंखौ गावनो बेबायदि खाबु होनायनि थाखाय बे अबंखौ साबायखर बावनो थाङो। बिसोरबायदि सानै सुबुंनि गेजेराव लोगोफोर, नोंथांमोना बबे सासे रोखोमनि सुबुं बायदि? नोंथांमोना जुदि आंनि बुंनायाव जुदि फोथायनाय गैयाबा, दिनैथ' जोंहा बिमा दुर्गानि, आइ दुर्गानि गोथार सिबिनां सानाव दिनैनिफ्राय जागायबाय। बे जागायनाय समाव नोंथांमोना जुदि आंनि बुंनायाव जुदि फोथायनाय गैयाबा, नोंथांमोना थांनानै नायहैनो हागोन। नोंथांमोना बेहाय मोननैल' रोखोमनि सुबुंफोर नुगोन। सासेखौ जादों गोदै गोथाव फिथाइ सामथाइ बिबार माला होनानै खुलुमग्रा, बिनिफ्राय वरदान बिग्रा, आरो सासेखौ नुगोन खालि अबंनिसिम धन्यवाद बावग्रा बा गोजोन्थों होग्रा। दा नोंथांमोना बिसोरबायदि सुबुंनि गेजेराव बबे मोनसे रोखोमनि सुबुं? नोंथांमोना दिनै आइ बिमा दुर्गानि खाथियाव थाङोब्ला वरदान बिगोन ना नोंथांमोना साबायखर बावनानै फैगोन? थाय लोगोफोर, जों साबायखर बावनो थांनायाव जों माखासे थासारिफोरजों जुजिनो गोनां जाबोयो। जों माखासे जेंना जेंसिजों जोङो सौसिनो गोनां जाबोयो। बे सौसिनो गोनां जाबोनायावनो जों गोबां माखासे खोथाखौ जों मिथिनो मोनबोयो, जों गोबां माखासे सोलोंनो मोनबोयो। नाथाय जों मोनसे वरदानाव जों बेफोरखौ सोलोंनो मोना। जों वरदानाव जों बेफोरखौ सोलोंनो मोना, मानोना जों मोनसे बोर मोननायाव जों जेबो जेंसि जेंनाजों मोगा मोगि जाबोआ। नाथाय जोंथ' सासे सोलोंसासो, अब्ला जोंथ' थारैनो जिउआव सोलोंनांगौ। जों माबा मोनसे मावनायनि सायावथ', जों माबा मोनसे सोलोंनायनि सायावथ' जों कनफिडेन्स नांगोन। बेखायनो जों सासे सोलोंसा हिसाबै जोङो धन्यबादनि लामाजों थांनाया बयनिख्रुइबो मोजांसिन आरो साबसिन होननानै आं सानो। नाथाय नोंथांमोना माखौ मोजां मोनो? नोंथांमोना आंनो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय। जुदि आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोनखौ आं निमाहा होनानै नोंथांमोननिसिम आं आसा फारिनाय थाबाय, आरो आं आंनि गोरोन्थिखौ नोंथांमोननिफ्राय आं थार फिननायखौ मोनगोन होननानै नोंथांमोननिसिम आसा फारिनाय थाबाय। गोजोन्थों।